हिन्जाव थानानैबो न'नि खामानिफोरखौ हौवायासो मावनांगौ मा खि जानो हाबा जानानै लाफ्लांखो आं थै ओइ लोगो सेस्लाया थाब थाब सिब एफा लासै सिबो नामा आं मिसिनालाय थाब थाब सिबनो आंहा मेंनाय गैया थाब थाब सिबनांगौ होननानै उल्था उल्थासो होनबाय थाबावदो बे हामालै सना बिदि नङा हौवाखौ सोरखौबा बिदि खामानि मावनाय नुदों नामा नों मा हामा बेलाय आंल' सानफ्रोमबो हारसिं मावनांगौ नामा सना बिदि नङालै सोरबा आंखौ नुफैनांगौआ मा साननांगौ जाखो देलाय बे मा साननो हा मा साननो हौवाया हिन्जावनि खामानियाव मदद खालामदो बेखौनो सानगोन आरो मा थै नोंदों नांलायनो हायालै आं आदा ओइ आदा मा नुवाखै नामा मेगना औ दं माथो मानसियालाय औ न'नि मानसि आरो न'आवनो थागोन आरो बहा थानो थै बिदि नङालै आदा नों राव हराखैमोन नालाय बिनिखायनो गैया नंदोंमोन आं दाथ' नुबायना ओमफ्राय आदा बाजैया गैया नामा आदायासो सिथ्ला सिबदो दि साला सुवाटा सिथ्ला सिबबाय थानायखौ नुफायबायलै बे दायो आं मा होनना थगायबावगोन बिखौ थै न' सिङाव दङलै फंबाय माबालै फंबाय हिन्जावसा मानसिखौलाय हारसिं बेसेबांथो मावबाय थानो बेखायनो नों बाजैखौ एसे मदद खालामदो आंनो इस हिन्जावनि गलामखा बिखौ बुङा थगायलायबावो औलै आदा बिदिनो मदद खालामनांगौ औलै फंबाय ओमफ्राय मामोन माबालै आदा गामियाव आमथिसुवानि मिटिं जागोननो बेखायनो लिंनो फैदों आं जागोन दे फंबाय आं थांगोन दे बिदिबा आदा आं थांसै दे नामा जागोन दे ओइ फंबाय रथलाय रथ' मा जाखो आदा माबालै फंबाय नों आं गैयाबा जोंहानाव फैनो दे अ मानो आदा मा जाखो माबालै नोंसोर देरफुहांनाय सेंग्रा नालाय बहाबा आं गैयियाव नों बाजैखौ पटायना लाना खारनांगौबा मा जागोन देलाय आंहा आरो सेंग्रा मानसिफोरखौ बिदि मालायनि न'आव फैबाय थाबा मानसिफोरा नोजोर होयो थोद आदा आं बिदि नङा थेवबो आं नोंसोरखौ बिसास खिथ्रालै थोद आदा जाद जाद होनबाथायलै नों थांसै आं गिनांगौ जायोलै गिनांगौ जायो ओरैनोबा फेसबुक खुलिबा खालि मालायनि हिन्जाव लाना खारनायखौल'सो नुखायो ओइ लोगो दाबो जायाखै सिबनाया सिथ्ला सिबनायावनो एसेबां गोबावबा ओंखाम ओंख्रिखौ मा समाव संबावगोन गाव महारानि बायदि सियाराव जिरायना मबाइल नायबाय थागोन ओमफ्राय गासै खामानिखौ आंसो मावनांगौ है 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 थानो हायोना बे मानसिया ओइ लोगो नों बिदिनो उन्दुबाय थासिगोन नामा आरोलाय मा जालायखो बैयाव मानलाय आदारखौ सोर हैगोन नों हैनो हाया आरो एसेखौनो आंखौ ओरैनो थानाय नुदों नों फिसिनो हायाबा सिगाङावनो लाखाना बुंखादोंमोन आं है हैगोलै र' माबोरै थां दसेबो मोजां उन्दुनो होआ मा हिन्जावलै बे है दाहोनासो मोनखो ना मासो मोनखो आंखौलाय बे हिन्जावलाय खालि खामानि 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 मालाबा एन्जर मुलिफोरखौनो दखुमानानै फुथारना दोनगोलाय आं बे हिन्जावखौ रागा जोंनांगौबा नो जा थाब देरदो दे थाब 20,000सो मोनबाथाय फानना हरनोसै हेलौ लरग मा खालामदो नैलै दं ओरैनो लरग आं नोंदो खारसनहैनोसैमोनहाय मा जाखो मानो आफाया आंखौ सानफ्रोमबो हाबा हरनोल' होनबाय थायो आं बिब्दि न'आव थाबाय थाब्ला आंखौ सोरबा नायफैब्ला ब्लडसो हरगारगोन आफाया मा राव जाखो बिलाय आं सहायनो हाला लरग लांगोनबा लांगोन थाब होनखा आंबा गावनि आथिङावनो गसंनो हायाखै नोंखौ माबोरै एफा थाब लानो आङो ओहो आं बेफोरखौ जेबो मिन्थिया ना नों आंखौ थगायनोसो सानदों थै बिदि नङालै अब्लालाय माथो मिन्थिखादों आं नोंनि आखलखौ थै जाद होनबाय थानायलै नोंबो दालाय आं मा होनबावनो दे बिदिबालाय गाबोन थिनियाल' नेना थागोन नों फैबानो जाबाय जागोन दे बिब्दिब्लालाय लरग
ए सफैबाय औ रावबो नुवासैथ' दे होमबालाय बेगा हरदो फैदो थांसै थौ होमबा अनजालि थौ दोनखारलांदिनि रावबो नुस'यैयाव आयौ आयौ हालाहाय आं बे मानसिखौ खालि उन्दुनायल' ओइ लरग' मा जालायखो आरोलाय मा दसेबो मोजां उन्दुनो होआ नामा नोंलाय आंखौलाय हरफोरावलाय माखौ उन्दुयो सानफ्रोमबो उन्दुनायल' सानाव उन्दुनायनि मजायानो आलादाखा नोंलाय मा बुजिनो आंबा एफा मोजां सिमां नुफुबाय थादोंमोन मा सिमां नुखो सानफोरावलाय गोदाव सोरावलाय माबालै आं नोंखौ माबोरै दोनखारबोदोंमोन बेखौनो सिमां मानि नुलाबायदों आंसो मिथिगौ लाबोना लाना बेसेबां खस्थ' मोनगासिनो जाबाय दे बेफोरखौ बाद होदो आफाया सफैसिगोन दुगैना लाहैदो थां बाजाराव थांनांगौ अ सफैमारसिगोनथ' बोराया मा जागोन बे हौवाजों